खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय सानसेनि सिगां एनएलएबि आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा उल्टापानि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सरलपारा कालीपुर उरांपारा गामियाव अरनबारिनि गोथां दंफांफोरखौ दानफायनायनि खौरां मोननानै नायगिदिंनो थांदोंमोन। बेयावनो एनएलएबि आफादनि केडारफोरा बेफोर दंफांफोरखौ सोर दानफायनो थाखाय बिथोन होदों होननानै सोंनायाव हाग्रा बिफाना दानफायनो होदों होननानै रोखा बुंनाय नुनो मोन्दोंमोन। बेफोर दंफांफोरखौ भुटिया होननाय हाग्रा बिफाननि मावथिनि थिननायावनो दानफायदों होनना बुंनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेनि सायावनो दा उल्टापानि फरेस्ट रेन्जनि रेन्जार करेन्द्र नार्जारि बिथाङा खेंफोरथि होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला हाग्रा बिफाना दंफां दाननो थाखाय बिथोन होदों होननानै बुंनाय बाथ्राया नंखाय। दंफां सिखावफोरासो हाग्रा बिफानखौ नंखाय बानसावदों। हाग्रा बिफाना बेफोरबादि आयेननि बेरेखा खामानियाव जेबो आखाइ गैया। दंफां सिखावफोरखौ जों गोख्रोङै हमनायजों लोगोसे नायबिजिरगासिनो दं। दंफां सिखावजों सिखावसो हाग्रा बिफानखौ फानगासिनो दं। दंफां सिखावफोरा हाग्रा बिफाननि खसाब गाननानै आरो बायदिसिना साजायनानै हाग्रा बिफानखौ फानबाय थायो। उल्टापानि ओनसोलनि माखासे राहा गोथे जानाय देवानि सुबुंफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बेफोरबादि फानदायनानै नंखाय बाथ्रा फोसावदों होननानै गोख्रों रावजों बुङो बिथाङा। सासे बर' फिसानि देरहासारनाय गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिपआव नैथि मासि आवग्रिनो हानानै सिलभार आरो ब्रन्ज मेडेल देरहाबोनो हादों दिगन्त बसुमतारिया। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बलामगुरि गामिनि थागिबि कसु बसुमतारिनि आंगो फिसाज्लाखौ दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दाउ अमा फाननानै बायदि दुखु खस्थ' खालामनानै फिसानि हास्थायनायाव मदद होबोदों आंगो बिमा बिफाया। विशाखापत्तनम आन्ध्र प्रदेशआव खुंनाय 19थि इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2023 आव गेलेनानै नैथि मासियाव आवग्रिनानै देरहाबोनो हानाय दिगन्त बसुमतारिखौ गोजोननाय मोननानै सोनाब बिश्वनाथ जिल्लानि दखरा एबसुआ दिगन्त बसुमतारिजों लोगोसे बिमा बिफाखौबो बरायदों। बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि बिथांनि बेरफुसार बिबुंथि इउपिपिएल दोलोनि सायाव। बिथाङा बुंनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोनि एमसिएलएजों लोगोसे साब्रै इएमफोरा बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय सिं बिपिएफ दोलोजों सावरायलायगासिनो दङ आरो थाबैनो बिनि फिथाइखौबो नुनो मोनगोन होननानै गोख्रों रावजों बुङो बिथाङा। बिथांखौ इएम रन्जित बसुमतारि बिथाङा इउपिपिएल दोलोनि बिजाथि जानानै फैगौ बिटिसि एमसिएलए बिसायख'थियाव गेलेगोन होननानै बुंनायनि सायावबो बुङो दि बेफोर गासैबो इएम रन्जित बसुमतारि आरो इउपिपिएल दोलोनि फाव फान्दायनाय। मानोना इउपिपिएल दोलोआ बेफोरबादि नंखाय बाथ्रा बुंनानै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोनो गोथो लाबोनो थाखायसो बेबादि बाथ्रा बुंदों होननानै बुङो बिथाङा। बेजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङा बुंबावनाय बादिब्ला इउपिपिएल सोरखारा बिटिसिनि गोहो आरो मोनथायफोरखौ धंस खालामजोब्बाय। बिटिसिनि गासै मोन 40 बिफाननि मादाव मोन 16 गोनांथार बिफान सोलोंथाइ, पिडब्लिउडि, हेल्थ, एग्रिकालचार, इरिगेसन बायदि बिफानखौ आसाम सोरखारनो गथायना हरफिनजोब्बाय। बिटिसिखौ दिनै इउपिपिएल सोरखारा गोहो गैयै लोरबां खालामबाय। बिटिसिआ गावनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि होनो हायोमोन। नाथाय इउपिपिएल सोरखार फैनाय लोगो लोगोनो बे गोहोआबो आसाम सोरखारनाव थांफिनजोब्बाय। बेबादि जाहोन थासेयावबो आरो नुनानैबो मानो आं इउपिपिएल दोलोआव हाबनो होननानै गोख्रों रावजों बुङो बिथां खाम्फा बरगयारिया। बिजिरसालिनिफ्रायनो खारखोमानाय दायनिगिरि महम्मद साद्दोमखौ फिन हमनो हाफिनबाय पुलिस बिफाना। थांनाय साननैसो सिगां बाक्सा जिल्ला मुसलपुरनिफ्राय महम्मद साद्दोम होननाय सासे सुबुंखौ तामुलपुर पुलिस बिफाना फेग्रा मुवा फाननायनि दायाव हमनानै मुसलपुर बिजिरसालियाव लानानै थांनाय जादोंमोन। नाथाय दुथाङा बिजिरसालिनिफ्रायनो सोलो बाहायनानै पुलिस बिफाननि आखाइनिफ्राय खारखोमानो हादोंमोन। नाथाय मैया मुसलपुर पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव दुथांखौ गंसे गलानि उननिफ्राय थाखोमानाय थासारियाव हमनो हायो। हमनो हानाय दुथांखौ मुसलपुर पुलिस बिफाना थानासिम लानानै थांबाय आरो थाबैनो फिन मुसलपुर बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जागोन होननानै मिन्थिना मोन्दों।
फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय इउपिपिएल हानजाया गुबुन दाब दाब जायगाफोराव मेल मिटिं खुंबोगासिनो दङ। थिग बेबादिनो मैया जमदुवाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बर' आरो अबर' गुबुन गुबुन हानजानि सोद्रोमाफोरा सा 1700निख्रुइबो बांसिन रायजो राजाफोरा जयेन जादों होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। बे जयनिं हाबाफारियावनो प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बुंदों दि फैबाय थानाय समाव आरोबाव साबसिन थासारि दानानै बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिखौ जौगाहोलांनायनि थाखाय मावबाय थागोन। सिगांनि समाव जा हिंसायारि जाथाय दंमोन, नाथाय दा आथिखालाव गोजोन थासारिया फैबाय होनना बुंदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंबावदों दि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिया जोंनि थाखाय गोब्राब नङा, मानोना इउपिपिएल आरो बिजेपि जयै लोगो नांनानै बिसायख'थिखौ गेलेगोन। बे हिसाबै गोबां बिजाथिया गोबां भटआव देरहागोन आरो जों गुबुन आफाद एबा हानजानि बिजाथिया चेलेन्ज खालामनो हानायखौबो नुहुराखै होननानै बुंदों प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव बुंथियो दि हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बिपिएफ सोरखार थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरनो तलासे सना होगोन होननानै मेल मिटिंफोराव बुंदोंमोन, नाथाय आइजोफोरखौ थगायबाय। बिनिखायनो गासैबो बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरा हाग्रामा महिलारीखौ बोराबजोब्बाय। नाथाय आथिखाल प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सोरखारा आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै गासै 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांनि सेथि किस्तियै 25,000 रांखौ होबाय आरो फैबाय थानाय गोदान बोसोराव 75,000 रांनि नैथि किस्ति 25,000 रांखौबो आइजोफोरनो होबावनाय जासिगोन। बिनिखायनो बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै लोगोसे 2,000निख्रुइबो बांसिन हौवाफोराबो जमदुवार समस्तिनि बालागाव ओनसोलाव जयेन जाबाय होननानै फोरमायदों राजु नार्जारि बिथाङा। गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोआबो मैया गसाइगावनि खासियाबारियाव जमदुवार ब्लक बिपिएफनि मोनसे जयनिं हाबाफारि लादोंमोन, जेराव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनिफ्राय सा 200निख्रुइबो बांसिन दैदेनगिरि आरो मावथिफोरा हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै आसाम आरो बिटिसिनि सोलिफु सोरखाराव थानाय दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआव जयेन जायो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोआव जयेन जानानै रायजो राजाफोरा बुंनाय बादिब्ला प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा 3 बोसोर आबुं जालांबाय, नाथाय जेबो जौगाथायनि खामानि मावनो हायाखै। इउपिपिएल सोरखारा इउपिपिएल दोलोनि सुबुंफोरनोनो जेबो अनसुंथाइ होआखै आरो होनायबो नंखाया। इउपिपिएलनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा बिथांमोनखौ गावनि दोलोनिनो सुबुंब्लाबो जेबो उदिस लाया आरो अनसुंथाइबो होआ। बेखायनो हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ सोरखारानो बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय साबसिन जागोन होननानै इउपिपिएल दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआव जयेन जादों होननानै फोरमायो रायजोफोरा। मानास पारिकाबारियाव आइजो देहानि फालांगि। देहा फालांगि खालामग्रा सानै आइजोजों लोगोसे सासे सेंग्राखौबो हमफानो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला बिसोरखौ रिमझिम हमस्टे लड्जनिफ्राय हमनो हादों। हमजानाय सानै आइजोनि गेजेराव सासेया गौहाटीनि आरो गुबुन सासेखौ बरपेटानि होनना मिथिहोदों। जायगानि सुबुंफोरा अजद होनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सेबनानै हमनो हायो देहा फालांगि सानै आइजो आरो सासे सेंग्राखौ। बिसोर साथामखौ हमनो हायोब्लाबो माखासे देहा फालांगि खालामग्रा आइजो आरो सेंग्राफोरा खारखोमालांनो हायो। मिथिहोबावनाय बादिब्ला हमजानाय सासे सेंग्राया जायगानिनो कटुरी बासबारिनिनो थागिबि होनना मिथिना मोन्दों। खेला गेलेगिरिफोरनिसिम फिन आरोबाव मोनसे गोजोनथाव बाथ्रा। उदालगुरि जिल्लानि भेरगाव गेलेग्रा फोथाराव खेल महारनखौ मैयानिफ्राय जागायबाय। पानेरि एलसिनि सिङाव गोग्लैनाय एलसि थाखोनि खेल महारन हाबाफारिखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीजों लोगोसे बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो हाबाफारियाव बिस्वजित दैमारी बिथाङा बाहागो लानानै बुंथियो दि जायफोरा नेशनेल बा इन्टारनेशनेलनि गेलेमु बादायलायनायाव देरहाबोनानै मेडेल लाबोनो हादों एबा हागोन बिथांमोना साख्रि मोननो हागोन आरो जाय गेलेगिरिफोरा माबा मोनसे जाहोनाव साख्रिखौ मोननो हायाब्ला रायजो सोरखारनिफ्राय पेन्सन महरै दानफ्रोमबो 10,000 राङै मोननो हागोन होननानै फोरमायदों बिथाङा।
नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।